Hi guys. Itu aku mau udah dikira. Ini gua. So guys, जोंना Hi guys. ड्राइभारा सालायगासिनो दं। ओमफ्राय जों दा थांगासिनो दं भारामोन बे जायगाखौ। माने एक्सुवेलि इयाव माबा मोनसे जायोमोन सिगां, माबाफोर दंमोन खोमा, ओमफ्राय दाबो माबाफोर थानो हागौ इयाव। जोंबो हिस्ट्रिखौ मोजाङै मिथिया। जोंबो बारा मिथिया, माने सिमान माबानि गोजाननि जाहैबाय नालाय। दा लकेलनि बारा मिथिगोन, इखौ सोंना नायबा एसे हिस्ट्रिफोरखौ मिथिगोन। हिस्ट्रिखौ। नोंसोर जुदि जा जोंनिखै मा होनो भुटान बर्डारखै फैयोबा, सिमला भुटान बर्डारखै फैयोबा बेखै फैजागोन नोंसोर। नैयाव मोजां भिउ दं ओजा, फट'शुट खालामनो हागोन। ओमफ्राय आरो सिगाङाव दंबावो आरो नायबाय थानो हागोन नोंसोरो। दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय गाइस। स' नायबाय थादो दा। नोंथांमोननो जों भिउखौ खोन्थालांबाय थागोन माबायदि आरोना दसे माने इयाव मोनसे। स' गाइस, नै जों मोनफैबाय बे जायगायाव। दा नायनो हागोन नोंसोर नै मा मा दं बेयाव। आगोलनि न'फोर दं। आगोलनि न' बिदि बायला बायला बायनाय माने। ट्रेक्टर माबा माबा माबि एसे आर्मि माबा एसएसबि फोर एसएसबि दं। केम्प दंमोनलै सिगाङाव, दंना गैला दा? सिगां दंमोन, दा दं गैला। ओइ दंमोन इयाव। बैयाव बैफोर माखा न' माखा दा लक गोजा माने गाइस, जेबो गैया इयाव दा। गेस्ट हाउस। फुख्रि दं मोनसे सिगाङावनो आरो इयाव थालाय थालाय होखादों आरो ना फुख्रिखौ, बरिया ना फिसियोना मायोबा। स' गाइस, जों गारि सिङाव दं नालाय बारा खोथिनो हायाखै नोंसोरनो। दसे उनाव खोन्थिगोन जों। दा दसे उनाव बाहेरायाव ओंखारबा खोथिजोबनोसै ना, नोंसोर ओरैनो नायबाय थाबानो जाबाय। गाइस, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोबजासे नायबाय थाबानो जाबाय। हिट जागोन भिडिअआ, एसे भिउफोरखौ बरिया बरिया नुगोन आरो ना गाइस। बेफोर जायगायाव फैबा फुरा माइन्डआनो फ्रेस जायो गाइस। जिमान टेनसनाव था, फुरा क्लियार जाजोबखायो आरो ना गाइस इयाव फैबाथाय एकदमबारे। डिप्रेसन, एनजाइटिया सब खारजोबो नोंनिया। आरो गार्लफ्रेन्डफोरनि टेनसनबाथ आरो गाइस मोन बेफोराव फै, बिराद माने फ्रि जाखायो आरो ना। औ, गाइस, जों दा मोनफैबाय फारामाव। नैबेनो फारामा। गाइस, बहुद पुराना पुराना न' दं आरो सिगां इयाव ओरै माने जोंबो मिथिया इमान हिस्ट्रिखौ मोजाङै। गाइस, जों खाथिनिबाबो इमान मोजाङै मिथिया आरो ना, इमान लकेल द्रायबो नङा। माने लकेलफोरनाव सोंबा मिथिगोन माबायदि जायो गाइस, मा मामोन हिस्ट्रिफोरा सोंबाथाय मिथिगोन। गाइस, नैनो फख्रिया नै बरियाखा। गाइस, जों दा दुगै लुगैबाबो दुगैया आरो ना इयाव दा, माने एसे गिथावथाव। जों माने इदि फैफेरा इयाव बारा। गाइस, बरिया आरो ना बेनो फख्रिया मजा। इदि मोनब्रै मोनबासो दंबावो आरो बैथिंजायबो दं, बैथिंजाय फख्रिया। स' गाइस, फुरा हाजोनि सेराव आरो ना इयो जायगाया, बरिया नांखायो आरो ना। स' गाइस, जों ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबगोन, माने फारामावनो फोजोबगोन आरो ना दिनैनि ब्लगखौ। गाइस, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबायदि आरो भिउआ। नोंथांमोना सोरबाफोर बेरायनो फैनोबाथाय फैजागोन आरो पिकनिक टाइमावबो फैनो हागोन पिकनिक जानो। स' गाइस, बाय बाय।